बे खेबाव थाइसे थाइनै नङा लाख लाख रांनि गांजा जब्द खालामदों मासबाद पुलिसा। बस्थाय बस्ता गांजाजों आबुं गासै मोनब्रै बस्ता गांजा जब्द खालामदों मासबाद पुलिसा। आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनिफ्राय जब्द खालामदों लाख लाख रांनि बस्थाय बस्ता गांजा। उदालगुरि जिल्ला मासबाद थानानि इनचार्ज सन्जय सिंह दुबे बिथांनि गोख्रों दैदेननायाव बस्थाय बस्ता गांजाफ्रा गांजा फालांगिरिफोरनिफ्राय हमजायो। मिथिनाय बादिब्ला थांनाय हराव मासबाद खारजुलि बासबारि ओनसोलनि हाग्रानिफ्राय बे बस्थाय बस्ता गांजाफोरखौ गांजा फालांगिरिफोरनिफ्राय जब्द खालामनो हायो। गोबां गांजाजों लोगोसे फालांगिरिफोरनि साइकेलखौबो हमफानाय जायो। नाथाय हरनि खोमसिखौ खाबु लानानै गांजा फालांगिरिफोरा जब्द खालामजानाय जायगानिफ्राय खारखुमालांनायखौ बे समाव मिथिनाय जादों। पुलिस बिफाननि फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामजानाय गांजाफ्रा गासै 95 केजि आरो बेनि बेसेना खमैबो 15 लाख रां। बे गासै जाथायखौ मासबाद पुलिसा नायबिजिरनानै फालांगिरिफोरखौ हमनांगौनि थाखाय 76/23 अनजिमायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय।